नै थास'आ जोंहा सां मोनना फैबाय गोदै जागोन ना जायासै न' मिथिया मोजां मोनाखै जानांगौ पाइनापोलसोलाय रोसि सोबना गारनाङा रोसि दंसोयो न' गोथाव बाबा गोथाव नङा गोखै गोखै नङा होमबा जार गोनां मादिबा जा पाइनापोल जागासिनो जोंहा बा पाहारनिनो पाइनापोला जखाय जखायसो गोन्दो दङ मोनसे जुमाय जुमायसो गोन्दो दङ जार गोनांथार फिसा जास्रायासैनो मोजां मोनासैनो दा दिनै थास' आथिंजों ना संनो नागिरदों थास' आथिं खायाखै खाहैनोसै Ayah kok suka simbol itu? Itu lu anai. Nih hageran tas suka nana yang besar malang tanah jadi dah. Luar biasa banget ini itu. Luar biasa kita kamu. Tunggu aja. Ibu dia makan apa dong? Dijual makan apa dong? Jangan main hai mana bang? Kamu tak ada apa dong? Ibu dia makan apa dong? Ini pulau kali. Nei थास'आ जोंहा सां मोनना फैबाय न'नि बारिनि थास' दा पुरा माने मोनखाबाय आं दा बेखौ बासिना लानोसै मानगोनसो ना माना दै दंसोयो गोबाव संनांगोन एसे ओंख्रिबो होनांगोन बारा होयो होमबासो जागोन दे थास'आ सोरबा सोरबा बिजौआनो खायाखै जोंनिया मथ' मथ' थास'आ मा खालामनाय जाखो बेफोरलाय आं नामाया मालायनि न'नि सिगां सिगां होनो बथल मोनसे मोनसे दोनना होदो बुजागोन नोङो सो मा खालामदों बेलाय मालायनि न' सिगां मा गेलेनाय जाखासाखै बिबा मालायनि न' सिगां सिगां बथल दोनलायनाय मोनायावहासो नोंनि आखाइ फिसा मा थोनो बिलाय अबेसो गाइखेरनिसो बथल दिनै न' सिगां थानो नागिराखै मानसिया खालि बाहेरायाव फैना नांथारदो मा गेलेदो बेफोरखौ तात्ता है मा बुंहै नोंलाय नाम जानानै सबानो उन्दुजोब्बाय गथ'फ्रा नोंल'सो उन्दुआखै सबआनो उन्दुजोब्बाय मालाय मा खालामनाय जादों अबे मोनसेबो खोमाना दे गाइखेर लानो हरनांगौ नै लानो फैबाय थांदो थायालै अबे थाया बथलानो पेपार गिदिर गोजा हाबा अबे हा थाब जालायबाय न दै गेलेनाङा गगा मोनदों केराहियाव आं थाव माइ होना लाबाय बेयाव थास' आथिंखौ आङो एवना लागोन एवनायावहाय एसे संख्रै आरो हालदै एसे होगोन आं बेयावहाय संख्रै आं सामससेल' होग्रोदो बेयावहा दा उनाव होगोन आरो हालदैखौबो सामससेल' होदो दा बेखौ मोजाङै फ्राय खालामना लागोन बे थास'नि आथाया एसे रानजासे बे फोराननांगौमोन सानसेनि थाखाय फोराननाय जायासै नालाय बेनिखायनो एवना लादो
जोंहा बिहावसोआ बिदि एवनानै जाहोयोमोन दालियावबो होना जानो हायो बिदि गोथाव जायो दालियाव होना जाबाबो गोथाव जायो माना आरो होमबानिया ना फिसा लाबोदो ना फिसाखौ एवना लागोन फिसाद्राय मोनाखै फिसाद्रायबा मोजां नांगौमोन ओमफ्राय गिदिर गिदिरसो मोनना फैबाय मोजाङै फ्राय खालामना लागोन बेखौ आं दा बाराद्राय फ्रायसो जाबाय बेयावनो एसे थाव होदेरना होबाय आं सामब्राम गोजा दरसे होदो गिदिर नायनानै होदो थास'खौ संग्रोगोन बेयावहा हाइजें होआखै आङो सामब्राम गुफुर आरो बानलु होदो बानलु बब्राखौ होदो थाइसे होदो गिदिर बानलुखौ एसे माय आलु नांगौ हालदै एसे होबाय संख्रि होनायखौ आङो खिथिनो बावगारबाय एसे बानलु गोरान होना होदो बानलु गोराननि पाउडार होना होदो थास' मैगं एसे आलुबा मोजां नाङोना दा नै मैथा बांगाल होदो आं बेयावहा एसे बारा हायजें होदो एवना लाबाबो मा गेरेन्टि माननोबो हागौ ना फोराननो नांगौ एसे खानसेनि थाखाय फोरानना लायाखै खानाय लोगो लोगोनो संदो नालाय बेनिखाय माबाखौ बे मैथाखौ एसे बारा होना होदो बे एसे माय दसे एवबानो मोनो बेयावहा दां होना लागोन एवनाय थास'जों आरो दसे एवबावगोन आं बेखौ मैथा बांगालजों थास'जों एसे एवबावगोन एवनानै दालि आरो खान्थालनि बेगर रुना लादोंमोन बेखौ बेयाव लुना होगोन दै गुसु एकदमबारे माइबो होआ बेयावहा दै गुसु होबाथाय मानगोन दालियावनो एसे दैखौ बारा होनानै माबाखानाय दङमोन रुखानाय दङमोन गुदुं गुदुंनो होना होदो आरो एक्सट्रा दै होला बेयावहा दैया एसे गोदौना रानबाय एसे नाखौ एसे होना होबाय आरो बेयाव दालिखौ होदो एसे दार्क जानो थाखाय थास' आथिङा माइद्राय बासिबायना ओमफ्राय दालि एसे होना होबाय बे मैगङा मोनबायसै बेयावहा आं दा एसे धनिया होगोन मिमोनदो होना होगोन बेयावहा नै फिसालानि थाखाय दाउदै गैयैनै एवदो एवनानै ग्रेभि टाइप खालामना होगोन सामब्राम एसे गथा मोनबा जाया गासैखौबो पिसिनानै ग्रेभि खालामना होगोन बेनो बिदिखौबा जायो एसे गथा होना होदो बेखौ आं देना लागोन सामब्रामबो थाइसे होना होदो एसे मोनजासेनो एवगोन बिलाहि थाइनै होना होदो बिलाहिखौबो एसे मोनजासेनो एवफागोन एखेबारे गुन्दै खालामना होबासो जायो गथा बुस्थु मोनबाथाय सब खामखौनो खेरनना गारजोबना होयो जास्राया बेखौ आं पिसिना लागोन गुन्दैहैनो गुदुंद्राय एसे गुसु जानो होनांगोन एसे गुसु खालामनानै आं पिसिबाय पासफुरन एसे होना होदो एसे एकदम एसे ग्रेभिखौ होना होदो एसे सिम्पोलै संदो आरो जिरा आन्था होगोन बेयाव आरो जे हालदै एसे होदो संख्रिखौ बेयावबो दोनथ'नो बावगारबाय आं जिरा एसे होदो बेखौ मोजाङै आरो मोनजासे एवनांगोन दहायबो बेखौ मोनजासेनो एवदो आरो मोनजासे एवनांगोन
दै होना होदो खुरैसेसो जखानि दै होना होदो बारा दै होआखै गोदौबाय गोदौनायावहा बे दावदैखौ आङो माबा सिनखावना होबाय दैखौ फोरानजोबगोन बारा जाया बे एसेल' खामगोन एसे माय दुन्दिया माय होना होदो आंनि सलाया हेन्डसाम जासिगोन दा दाउफुरिया जाबाय बिदिनो गसंनो देमाय माय गसंलाय गसं फिसालाया दुगैखांबाय नै नाजों थास' आथिंजों रेडि जाबाय आरो थिं दावदैजों बिलाहिजों ग्रेभि रेडि जाबाय एसे ना बाथोनबो बनायबाय लोगोआवहा जोंहा जानोसै नोंथांमोनाबो आंनि रेसिपिखौ जुदि मोजां मोनदोंबा मालाबा ट्राइ खालामनानै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खाम साबस्क्राइब खाम आरो बेल आइकनखौबो थुना हो दोनथ'नोसै एसेयावनो